মহাভারত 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 তাহাमनि बागै মহাভারত कुरुक्षेत्रनि महाजुद्ध चलिदों टिभिफ्राव दाबो ताहामनि बागै सिटनि बागै राजबारि गब्लं गब्लं बरक जायगा सिटनि बागै अकरं साना मुसुंया हायपेन मा साका बबाग्रानम देहेगे प्रेसाराइज खालामनानै आंखे जाजागिया आं जागो जानजानि सिरिं दंखेनो जाजागो ताहामनि बागै हमाले जों जदि हा दफानो बोखाबाय हामजागै दंखाहिके हा दफानि बागै जों सय लुगुरावनो हामजागै सामुं खालायनानै हनै वानसुगै दंखाहिके बबाग्रानि लगी दंहैनाय हायोनो जों सामुं खालायै मानो जिनि सामुंसो आसल बोलेना इनके जों अजागाव निजिनि साकनि बागै सिमि सेल्फ न सिमि जों वानसुगैने सिटनि बागै अमहाके काथरा लायमानि बेलाइन जाया खालाय जागो आंखे बबाग्रा जेनो चङै रहर जों बिनि बागैनो सामुं मा खालायलायनाय ताहामनि बागै हिमाले हा दफानि बागै ब उलो कक्ति सायमाननानि बागै जिनि रिप्रेजेन्टेटिभ बङैने सामुं खालायनायनि बागै अजागाव महाभारत जुद्ध नांनानै दखुनु ककरै निके नों ब जागाव हा दफाना हामजागमा खालायख्या ब जागाव नों लुगुरावनो हामजागमा खालायख्या लुगुरावनो हा दफानो नों सय हामजागमानि दंखाहिके थिरिंखे दंबायदि बबाग्रा जे बरकनो चङै रहर जे बरकनो बबाग्रा जुग्ग हनै वानसुग आ बरकनो जिनि बागै फायथुं आ बरकनो जों कप्लाय खालाय हरनाय साना मुसुंया ककरंनो हायपेनो मा साका बबाग्रानो अमसुके प्रेसाराइज रोमानि दल दल खे ताम हनाय उबुर जाबुर खालायमानि आमो बेलायनो जाया खालायो बबाग्रानो जों सुरि थाय फुङायखे हिकेनो आंले देलिन सुरिउ मा सुरिउ देलिनो जिनि बबाग्रानो साका हाम खालाय दंथुं हनैने बबाग्रा दंखैसो जों जत्त किसु बबाग्रा दिनि दंैसे जों आसुक जराफानो मान सन्मान रेसपेक्ट होनदि जिनि हानो होनदि आसुक जराफानो जों बरम नारगै दनै मानो बबाग्रानि साकसे आसल ब साकसे हामै दंनानै नांनाय हिंकेसो जों जत किसु माननाय नोंबो प्रेसारो होनखायके आ बखरक थाइसा आ बसाक गायसा बसुक जरातै प्रेसार सह्य खालाय माननाय आककनोखौ जों वानसुग्रिया जानो जानि सिटनि बागै जानो जानि फिउचारनि बागै अमहायमांसो जों वानसुग्लायनाय ताम हनाय बबाग्रानो प्रेसाराइज खालायमा हायखालाय दंसु साना मुसुंया आङो ककरंनो हायपेनो मा साका सय हा दफानो हामजागै दंखे हा दफानि बागै बोखाबाय सामुं खालायनानै हनै दंखाहिके अमतिहाय सामुं खालायमानि बेलाइन जाया हा दफानि बागै सामुं खालायनायनि बागै सीट बनांग्या कुर्सी बनांग्या चेयर बनांग्या पोजिशन बनांग्या निनि बोखा दंखाहिके नों हायनो मानु बबाग्रानि लगी दङै नों हायनो सामुं खालाय मानु आजागा कुनु पोस्ट पोजिशन नांग्या गम हायकेनो लुगुरावनो कयनो मुसुंगो फायनायो जे साबानो मानथुं बबाग्रा जेनो फानो साकलायथुं जों बननो एटलिस्ट जिनि एदिसि हानो नारगै दामाननो हनैनाय जों मा चायटकलायनाय जिनि एदिसिनो सिमि पानो जों सुरक्षा कबचरुइने बाचिरैमा नारगनाय आबोसे जिनि नाहार मुंना नांगौ जिनि ग्रेटर दिफ्रा लैंड जिनि मानथाय लैंड राइट्स डायरेक्ट फंडिंग अमरको जिनि नाहार मुंना नांगौ कारण जिनि नेक्स्ट जनरेशन न बाचिरैनानै थांखाहिके लैंड राइट्स रक लैंड प्रोटेक्शन जिनि हा दफानो मोथाङै नारगनानि पलिटिकल राइट्स रक अमहायरक बेलायनो नांगौ मानि हिंके जों आ नाहार मुंनो नाहारिसे जिनि बोट न जों रलायनानै नांगौ आबागै बबाग्रानो पयतो जादि बबाग्रा जिनि बागै हामग्रायनो खालायनाय बबाग्रानो सिमि जों लगी रुइ दंखेंखा हा दफानि बागै सामुं खालायनायनि बागै सीट कुर्सी नांग्या बिन लगी दंहैने हायनो सामुं खालाय मानो निनि बोखा दंखाहिके आबन सानान मुसुंग लुगुरावनो हामबाय जतनो